वेलकाम टू गोरलै चेनेल बे गोरलै चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ गिबियाव जों बरायग्रोनाय जाबाय स' फरायसा बिथांमोन जोङो नोंथांमोननि सिगाङाव ओरैबायदि मोनसे स्टाडि मेटेरियेल बा सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां मोनसे चेनेल लाबोदों जाय चेनेलनि गेजेरजों फरायसा बिथांमोना भिडिअ नायनायनि गेजेरजों माखासे जोङो सोलोंना लानो हागोन बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना साइन्स मेथ्स आरो इंलिश बे मोनथामखौ जोङो दासान्दि खालामगासिनो दङ बेनि सोमोन्दै नोंथांमोना फरायसा बिथांमोना सिरिज माने मोनसे चेप्टारनि सायाव बेबायदि सिरिज नुनो मोनगोन बेनि अनगायैबो जोङो आरो लाबोबावगोन माखासे साबजेक्टफोर जाय साबजेक्टफोरखौ फरायसा बिथांमोना कमेन्ट होनायनि गेजेरजों जोङो गोरलैयैनो दिहुनना होनो हागोन नोंथांमोना गोबाव खालामनाङा जोंनि चेनेलखौ हागौमानि साबस्क्राइब खालाम आरो जेसेबां लोगोफोर दङ फरायफुनाय जायखिजाया फरायफुनाय लोगोफोर दङ बिथांमोननो साबस्क्राइब खालामनो नाजा आरो लोगोफोरनो शेयार खालामनो नाजा लोगोसेनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनो हरनो नाजा जों कमेन्टनि गेजेरजों नोंसोरनो मा गोनांथि जादों बेखौ जोङो गोरलैयैनो मोन्थिनानै जोङो उननि भिडिअ बेखौ आपल'ड होनो नाजागोन स' लोगोफोर गोबाव खालामनो नाङा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो कमेन्ट हो